Hello लोगोफोर स नोंथांमोननि सेराव दिनै फैन भिडिअ इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना दिनै भिडिअ गोबां इन्टारेस्टिं सोमोनांथाव गोमोथाव फेक्ट्सफोरनि सोमोन्दै मिन्थिनानै मोनगोन स बांद्राय बुंला डाइरेक्ट भिडिअखौ जागायनोसै फेक्ट नाम्बार 5 नोंथांमोना मिन्थिगौ ना 1973 मायथाइयाव नासाया बे बेमाफोरा बा स्पाइडार बिसोरो अख्राङाव गावनि जेखौ बानायनो हायो ना हाया बेखौ नायबिजिरनो थाखाय मानै बेमा स्पाइडार एराबेला आरो अनिता मुंनि स्पेसआव मानसिजों लोगोसे दैथायहरदोंमोन आरो बे बेमाफोरा गोबां बिबांनि माने जोंनि बे बुहुमाव जेसेबां बिबांनि बिसोरो बेमा जे सोङो बेनिख्रुइ बांसिन बिबांनि आरो एसे कमप्लिकेटेड महरनि बिसोरो बेमा सोंदोंमोन नै भिडिअआव नुनाय बायदि बे थारैनो गोमोथाव लोगोफोर फेक्ट नाम्बार 4 आइसलेन्ड हादरनि मुंखौथ' नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ आं सिगांनि फेक्ट भिडिअफोरावबो बेनि बारै खिन्थाखांबाय माने आइसलेन्डआव जोंना मासेबो थाम्फै मोननाय जाया होननानै आरो बेबायदिनो गोबां गोमोथाव आइसलेन्ड हादरनि मिथिनो गोनां खोथाफोर दं आइसलेन्ड हादराव जोंना क्राइमा ओरैबायदि खम कि बेवहाय जोंना नेभि एयारफोर्स आर्मि जेबो मोननाय जाया जास्ट पुलिस थायो आरो पुलिसफोराबो बांसिनानो माने बांसिन समावनो जेबो पिस्तल बा बिदि गान लायालासेनो गिदिङो माने बेवहाय ओरैबायदि क्राइमानो गैयाखौनो बुंजायो फेक्ट नाम्बार 3 क्लाइमेट कन्ट्रल इलेक्ट्रिकल जेकेट बिदि जेकेटनि मुं नोंथांमोना खोनाबायना खोनायाखैब्ला मोजां खोनासंनानै ला जोंनि बुहुमाव बेबायदिबो जेकेट दं जेराव जों माने खेबसेयैनो बे मोनसे जेकेटआवनो गुदुंखौ जों जेनेबा गरम बोथोराव गुसु मोनहोनो थाखाय गाननो हायो आरो गुसु बोथोराव गुदुं मोनहोनो थाखाय गाननो हायो आरो बे जेकेटआव बिदि मोननै सुइच थायो बेखौ सेरब्लानो जों बेखौ सोलायहोनो हायो माने आरो बे जेकेटआ जुदि जों अखाफोर सियोब्ला बा जेकेटआ गिसिब्ला बेखौ ड्राइ खालामनो हानायबो अपसन दं माने बेखौ फोराननो हानाय आरो बे जेकेटआ गावनो गाव जोंनि सोलेरनि दुंथाइजों आरो बे सानलाइटजोंबो हारसिंनो चार्ज जायो आरो बेखौ मेनुवेलिबो चार्ज होनो हायो बिदि थाराव सोनानै माने प्लागाव सोनानै बे जेकेटआ USA आरो जार्मानियाव गोबां बिबांनि सोलिगासिनो दं गोबां बिबाङैनो वाव लोगोफोर बे थारैनो गोमोथाव फेक्ट नाम्बार 2 आइसलेन्ड हादराव रेल सार्भिसफोरबो नुनो मोननाय जाया माने बिदि रेलवे ट्रेकबो गैया बिसोरनाव ट्रेनबो गैया रेलनि सार्भिसआनो गैया आरो आइसलेन्ड हादराव नोंथांमोना बिदि लन थं जानाया माने बिसोरनि थाखाय लिगेल बिं नेकेड इज लिगेल इन आइसलेन्ड आरो बेहाय नोंथांमोना अपेन जानो मोना सोरबा अपेन जायोब्लाबो बेहाय माने जोंनि हादराव जेरै जायो बिदि बिसोरनाव सोलिया बे बिसोरनि थाखाय लिगेल माने बे हादराव सोरबाबो जानो हायो नों गोसोबा नोंबो जानो हागोन बिदि टाइपनि फेक्ट नाम्बार 1 नोंथांमोना मिथिगौ ना जोंनि बुहुमाव नायोब्ला मोनसे हादराव फ्राय मोनब्रै लेंगुवेजफोर थायो माने बांसिनै बाहायजानाया मोनसे कान्ट्रियाव आरो जों टटेल वर्ल्डनि लेंगुवेजफोरखौ नायोबा 8000 बेनिफ्राय जोंनि इन्डियायावनो 1600 लेंगुवेज मोननाय जायो 1600 लोगोफोराव बेनिनो 122टा लेंगुवेजआ इन्डियानि गाहाय लेंगुवेज आरो बेनिनो 30टा लेंगुवेजखौ इन्डियानि 10 लाख सुबुंफोरनि गेजेराव बाहायजायो माने 30टा लेंगुवेजआ वाव स लोगोफोर 15 आगस्तनि सानसे सिगां 14 आगस्टआव मोनसे भिडिअ आं लाना फैगासिनो 7 PM आव माने मोनाबिलिनि 7 बाजियाव आरो बे इन्डियानि फ्लेगखौ आं बिदि खननानै लानायनि बेवहाय मोनसे जोबोद गिदिर रिजन दं आरो मोनसे नंगुबै माने खोथा हाबनानै दं नोंथांमोना सासे इन्डियान जानानैबाबो मिन्थिया जानो हागौ आंबो मिन्थियाखैमोन स बेनि खोथानि बारै मिन्थिनो थाखाय नोंथांमोना प्लिज गोसोआव ला डेटखौ 14 आगस्टनि 7 PM आव आं नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोननि सापर्ट नांगौ आंनो प्लिज सापर्ट खालाम आरो नोंथांमोना चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय आं नोंथांमोननि सेराव गाबोन फिन बिदि इन्टारेस्टिं फेक्टनि सायाव भिडिअ लानानै फैगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि